ओइ माहाजोन बाबु फैसा थाखा एग्रे बेग्रेखायनो माथो न'फोरानो दानफायाव सोलायबाय थायोलै मा जाम्बा जाम्बा गोदाव सोराव खोथा बुंबाय बायदोब्रा मोजां जादों दाब्ला बायदि मोनदों नामाब्रा नोंथाङालाय गावखौनो मा गोदाव सोरावलै नों गावखौनो मेन्देला बायदि मोनना लादों नामा साला माबालाय माहाजोन बाबु आसलते मानसिफ्रा सुबुं माहारिफ्रा थार बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनो गन्थंआव दै हाबनाय बायदि मोनो रागा जोङो जाम्बा खोथाफोरखौ बुंनोबा थोंजों बुंलै बिखेखय आरो बांसिन माहाजोनफ्रा नोंखौनो बुंदां माहाजोन बाबु आरे मा खोथाफ्रालाय हेब्रे देब्रेब्रा मा स्टेयानो माबा जेखाइ खबाइफोर हेबनाय बायदि हेब्रे फैबायदों माथो रिलेक्स होनना बुंदों माहाजोन बाबु बारा दाद्रि दाहो बारा गरम खोथा दाबुं साबिया हले आंनावसो दंखायो दालाय खुलिनांगौबा बोरैबा जागोन बुजिद' मा फाथायनो हानो नोंलाय आं नङा माहाजोन बाबु सिमाङासो नों थाखा फैसा दं होननानै गरम मावबाय दंना जेब्ला सिमाङा देरगोन नोंनि बे फुलकुरि केसा मानसिफोरनि खोमा हाबगोन मिसाइल बमा बायदि बेरगोन माहाजोन बाबु बन्द' आउट मा उदब्रा गेटआव होनदोलाय मानि एसेबां दाद्रिलै नों बायदि दाद्रि होग्रा कत' नुबाय आङो 7-8 मानसि नोंहालाय अनेक सिख्लानि केलेंकारि फुल केस दंलै स्राव जोबना होगोन आङो थांखागोनबो जानो होनना फैयाखै नोंनाव जायालै हाब साला इसेबां अपमान लाबाय आं सेन्देलखौ ओइ सिमा सेन्देल लाबो सेन्देलखौ आंनो माब्लाबासो मोनगोनलै नों र' दामा नोंनि संसारखौ साला हेब्रे फैबाय थायो साला नङा हाइजिना जासिनाय बेसादा अमृतबाबो बेसेन गैयानो रहाय सिरि थाथ' हनै फैगौ दानो नङाब्ला रायखोमादों सानलायगोन हे फैमारदोसो हाय सिरि थादो नोंसोर थाथ'दे आंहा इक'नमिक्स क्लास दङ फाइनेल एग्जामनि उनाव नों मा खालामनो सानदों मा जाबावनि सिमा आं फरायनाय लिरनायावबो थिग नङा साख्रि बाख्रिनिबो आसा गैला माथो खोथाया बिदि नङा अलंबार डिग्रीनि लामाया जिउनि अलंबार बादिसो बे खोथाखौथ' नोंबो मिथिगौ डिग्री नङाबा जेबोआनो गैया बे बाथ्राखौथ' नोंबो मिथिखागौ ना डिग्री नङाबा जे जेबोआनो जाया दाना नों सानसे गेदेर मानसि जागोनलै सिमां जागोन दे जों थांफै होफानो मोनबानो जाबाय बिदि होननानै लंकायाव थांनानै राजा जानानै जोंखौ बावनाङा दे जागोन दे दे होमब्ला थाथ'ना नोंसोरो आंहा क्लास दङ जागोन दे नोंसिना क्लास गैया नामा दं थांगौ आं बबेयावबा लोगो मोनखांबाय नामा नोंखौ औ आंनि मुङा मोखां दाखालि सौग्रावलायनाया ए बावनानैसो दंमोन ज' क्लासाव थ'दो होमबा थ'दो आयु मोगथां सिमाङानो दाबो जोबाखै नोंहा नै माथो फुथला गोबाना रंजाबायदोंसो फाग्लिनो आयु सिमांजोंनो रायज्लायबाय थाबाय नै फाग्लि कलेजाव थांनो साना जौबाय ओंखारहैदो मा बार खामानियावथ' गैखाथारा
लोमजानाय जानायनि गान्थि सानायनि बाजाराव बायब्ला गोबां दाम होनानै बायनांगोन नोंथांमोना नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों गोबानाय हान्थु सानाय बगास्राब जानाय उदै खेबे सानाय जौसे रां नोंथांमोननि थाखाय खम होनाय जादों लादो बेसे दामलै गोजोनदों फंबाय फाइथि हगारलायसै मा डिस्टार्बलै बाबु गुलशन में गुल खिलते हैं जब सहरा में मिलते हैं गुलशन में गुल खिलते हैं जब सहरा में मिलते हैं मैं और तू महबूबा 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 गुलशन में गुल खिलते हैं जब सहरा में मिलते हैं गुलशन में मुलि नांगौ नामा मानि मुलि नांगौ मा फानदों बहाय मुलि माने मुलि दं बायदिसिना माबाफोर बेराम दं नामा अनेक बेराम हान्थु सानाय खर' जिम मोननाय सिं सानाय दङ गासिबो दं आरो पाल्सनिबो दङ आंहा सिं सानाय बेराम दं आरो धातु दुर्बल आच्छा जानजि गान्थि सानाय गासिबो सिं सानायनि दं मारना गैया सिं सानायनिबो दङ आंहा दं सिं सानाय हामगोन सिन्था गैया हामगोन आरो बिखा सानायनिबो दं जोंनाव आच्छा हामनाय रेकर्ड दंना गैया दङ नरेन्द्र मदि तरुन गगৈ हाग्रामा महिलारि नुवाखै बै लालुनि गोसोम खानायबो गुफुर जादों डक्टर लीलाधर नार्जारि लेस्रानि बेखौबो फाहामदों जोङो गेरेन्टि मा दाम 100 टाका आच्छा जुदि हामा नैबे आसिखौ थबस्र' दानस' जुदि हामा दानस' फैसाया ओरैनो अखाराखै लागायगोन बेटा लागाय आरो जानायनि नेमा नै ओरैहाय बेखौ मोजाङै बटिना लानानै अन्थायाव मौरोसिजों मोजाङै गलायनानै सानसेयाव खनथामै जा खालास हामथारगोन हामगोन सिन्था गैया हामाबा खिन्थु लागायना होगोन बेटा दानस' फैसा इश्क की राहों में बाहों में निगाहों में हुस्न इश्क की राहों में बाहों में निगाहों में दिलरुबा जुमि सिमांखौ नुदों नामा सिमाङा बा मोगथांजो देन्जारसो लामायाव सोरजि नों आंखौ नुवाखैमोन नामा नों जेराव थानो गोसो बेयावनो था मा जाखो नोंहा सुब सैमायानोखा जेसेबां साखोन सिखोन थाब्लाबो बिनि आखला सोलाया बारा जाबाय नामा नोंहा आंना बांद्राय जादोंना नोंना बांद्राय जादों सोरनि ओंखाम खालाय जाना देरदों गोसोआव दं नङा सोरजि नों नुखायखौनो मेगनजों नुनायाबो नंखाय जायो खोनानायब्लाथ' आरो बेसे फोलाबावगौमोन
नों लावथुना सैमा बाग्राजों आं रायज्लायनो गोसो गैलिया दाखालिनि बाथ्रायाव नों आंखौ गाज्रि मोनबाय नङासै आंखौ निमाहा हो आदा नोंखौ बिदि थाबाय थानाय नुयोब्ला आंनि गोसोआ गाबखाङो आंनि थाखाय दुखु खालामनो नोंलाय आंनि सेर अ आंना गोरोन्थि जादों नोंथ' आंनि बिगोमासो आरो आं नोंनि फिसिजानाय सैमासो हराव सिखाव सोंनो रोङै सैमाखौलाय नों मा नागिरफिनखो बिदि बुंनानै नों आंखौ लाजिदा फोनांसै आदा नोंखौ लाजि फोनांनाया आंहा गोहो गैया आंहाथ' सासे बिबियारिसो आरो बिबियारिना न' थाया आरो रावनिबो आंगोबो जानो हाया थारैनो नों आंखौ गाज्रि मोनबायसै नङाना आदा सैमाया सैमानोखा जेब्ला बिगोमाया सैसे होनगोन होमबा खारनांगोन आरो फैफै होनबा फैनांगोन बेयाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय मा बाथ्रा थानो नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय आदा नों नंखायखौ नाजानायनो नांलिया नोंखौ आनजाद लानो आंहाथ' एगजामिनार नङा आं मिन्थिगौ नों आंखौ निमाहा होआ होननानै बेनिखायनो आं दिनैनिफ्राय नोंनि बेसेबा गोजानाव थांसिगोन हे बिदि नङा सोरजि नोंखौ आं आनजादसो नायदोंमोन नोंबो माथो जाम्बिथार